Bisa Sharma Murdabad, Murdabad, Murdabad. Himanta Bisa Sharma Murdabad, Murdabad, Murdabad. We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. दुंहाव थासारिया जाहैबाय क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमासिम फैनाय बे नेशनेल हाइवे सुपारिघाटनिफ्राय पर्बतजरा महकुमा अफिस काजिगावसिम फैनाय लामाया बियो माने मुख्यमंत्री प्रकल्प योजना बे आसनिनिमोन 2023 आवनो 2023 मायथाइयावनो बेखौ आरम्भ खालामदोंमोन नाथाय 4 बोसोर जाबाय दिनैसिम बे लामाया कमप्लिट जाया जोबोरैनो गाज्रिथार बेवहाय स्कुल कलेजाव थांनाय हस्पिटालाव थांनाय डाक्टारनाव थांनाय माने जोबोद जारला जानानै दं रायजो राजाफ्रा दा मोनसे 11.5 कोटी रांनि सेंसन जानाय बे लामाखौ ठिकादारा एबा पिडब्लिउडि बे बिभागा बिथांमोना 4 बोसोर मावनानैबो फोजोबनो हायैया बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा पर्बतजरा एबा काजिगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिनि थाखाय जोबोद माने दुखु जारला सहायनांनानै दं आरो बेनो दिनै माने रायजो राजाफ्रा मोनसे असह्य मोननानै ज' जानानै बे प्रतिबादखौ खालामनाय जादों दा बाथ्राया बेबायदि एसेबां माने रायजो राजानि दुखु जारलाखौ साननो हायै सिन्था खालामनो हायै पिडब्लिउडि बिभागा मा खालामखो आरो आसाम सरकारनि जितु बे आसनिया आसाम सरकारा माने खोब माने सरकारा आसाम सरकार बिजेपि सरकारा मोनसे स्ट्रं सरकार होननानै बयबो मिथियो नाथाय मोनसे बे 3-3.5 किल'मिटार लामाया 4 बोसोरावबो जोबनो हायैया आरो काजिगावआ बे लामाया काजिगावआ मोनसे पर्बतजरा साब डिभिजननि मोनसे बे हेडक्वार्टार बियो माने सदर थावनि नाथाय बे सदर थावनिनि लामायानो जेराव एसडिपिअ सिभिल अफिस दं जेराव एसडिअ सिभिलनि अफिस दं महकुमा आरक्षी बिखयानि पुलिस अफिसारनि बाहाय अफिस दङ क्वार्टार दङ बेबायदि थानाय जायगायावबो माने हाखर हाला केहे पेथे जोबोद दुखु जारलाजों बे काजिगाव ओनसोलनि लामाया जानानै दं सेंसन जानायनि उनावबो बोसोरथाम बोसोरब्रैयावबो बे लामाखौ कमप्लिट खालामनो हायैनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा खुनु जाति धोरोमनि बाथ्रा गैया बयबो रायजो राजाफ्रा ओंखारनानै दिनै बे प्रतिबादखौ दिन्थिनाय जादों आरो